गोजोननि नोगोर क'क्राझाराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय जायो। क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय निउ आमगुरियाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जालाङो। देरहासार बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ गामिनिनो गावनि असे लोगो सकिय बसुमतारी एबा बगा बसुमतारीया बुथारो। दायनिगिरि सकिय बसुमतारीया गोबौ हाथियारजों देरहासार बसुमतारीनि गोदोनाखौ हानानै बुथारो होनना पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिना मोनो। देरहासार बसुमतारीखौ बुथारनाय गुबै दायनिगिरि सकिय बसुमतारीखौ क'क्राझार पुलिसा रबिबारनि हर गेजेरावनो निउ आमगुरि गामियाव हमनो हायो। गामिसेनिनो सकिय बसुमतारी आरो देरहासार बसुमतारीया सानैजों रांनि थाखाय दावराव दावसि जादोंमोन होनना मिथिहोयो आरो देरहासार बसुमतारीनि गोथै सह'खौ हरनि समावनो क'क्राझार सदर पुलिस थानायाव लाबोयो। गुबुन फारसेथिं गामियारिफोरा दायनिगिरि सकिय बसुमतारीखौ गोख्रों साजा होनो खुंथायनिसिम दाबि खालामदों। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।